BPF खौ फोजोबनायनि अपारेशन सोलिगासिनो दं। चन्दन ब्रह्म बिथांजों लोगोसे BPF नि गोबां MLA आरो बारग' MCLA फ्रा UPPL आव हाबनो जगाजग लागासिनो दं। खाम्फा बरगयारी आरो हाग्रामा महिलारी बिथांजों थांनाय 17 बोसोराव सानैजों लोगो नांनानै दागगारी एरियायावहाय मोननैल' टिउबवेल लोंग्रा दै जगायना होदों। स' बे खोथाखौ आं बुङाखै, बे खोथाखौ BTR नि मोस्ट पावारफुल एन्ड मोस्ट टेलेन्टेड EM रन्जित रेसपेक्टिभलि रन्जित बसुमतारी एन्ड राकेश ब्रह्म बिथांमोना बुंदोंमोन। स' दिनै बिनि सोमोन्दै गुवारै ससेब्लाबो भिडिअ क्लिप्स होनानै सावरायगोन, नोंथांमोना जोबजासिम टाच थाबानो जाबाय। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' मोनसे खोथाखौ आङो बुंग्रोनो सानदों। निउ इयार फैगासिनो दङ, रंजानांगौ, खिन्थु नैबे रंजानायजों लोगोसे गावखौ बावगोमानानै बाइक थाइकफोरखौ जानला मोनला दा सालाय आरो हाथ्राबा बावनो जास्ट थादो, माबा मोनसे खना लानानै गुदुं जायगा नागिरनानै, गुसु बोथोर नालाय उन्दुनानै था, सुस मोनबा हाबा फै, खिन्थु हाथारैखौ दा सालायलाबाय। बे आंनि पार्सनेलि आंनि जिबि ब्लग फेमिलिफोरनिसिम मोनसे खावलायनाय, गुरैयै खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोन बयनिसिमबो आंगोनि आंगो आंनि जिबि ब्लग फेमिलिफोर। लोगोसे दिनै जोंहा राकेश ब्रह्म, मोस्ट टेलेन्टेड EM अफ BTR बिथां सारा बुंदों जे फैगौ लकसभा इलेक्सनसिमाव BPF आ 75% जोबहैगोन। 75% of BPF supporters will be marched up in UPPL party। दा बिथांमोना बे खोथाखौ बुंदों। 75% BPF आ फैगौ लकसभा इलेक्सनसिमाव जोबहैगोन, 25ल' बेलेन्स थागोन। बै बेलेन्सआबो EM BTC इलेक्सनावहाय जोबहैगोन, बिथांमोना 0 जागोन होनदों। दा बे अपारेशना BPF खौ फोजोबनायनि जे अपारेशन टु फिनिश BPF पार्टी, बियो सोलिगासिनो दं होनदों, स्टिल गयिं अन। दा बाथ्राया जाहैबाय, दिनैनि अबस्थाखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दाब डिस्ट्रिक्ट, जिल्ला, आनसलिक लेभेल बेफोरनिफ्राय फैनाय गोदान सेंग्रा सिख्लाफोरा BPF आव जगदान जाफैदों, नुगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेरजों। बेखौ नायनानै आरो गोबां BCDC लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोन, गोबां गुबुन BJP निफ्राय फैनाय दैदेनगिरि बिथांमोननि हाबफैनायखौ नायनानै, नंगौ दा रायजो राजाफोर, आंनि जिबि ब्लग फेमिलिफोर, BPF आ फैगौ MP इलेक्सनसिमाव 75% जोबगोन आरो राकेश ब्रह्म सारनि बुंनाया थारैनो इट्स रियेलि ट्रुथ, नोंमारगौ, सैथोमार। दा जोबोना जोबा नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय, आं बेखौल' नेबाय। नाथाय क्लियार पिक्सारखा, इट इज अलरेडि क्लियार पिक्सारखा बियो, जे दा बर्थमानाव लोब BPF आव जयेन जानायखौ नुनानै जों मालाबाबो बुंनो हानाय नङा जे BPF आ 75% जोबगोन। दा सानलायदो नोंथांमोना आरो कमेन्ट्स हरनानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय। नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो। যোগদান কৰিম আৰু সেইদিনাখন আমি সেইটো কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে BPF দল সেইদিনাখনে 75% সেইদিনাখনে নাইকিয়া হ'ব, আৰু যি 25% থাকিব লোকসভা ইলেকশ্যনৰ পিছত একেবাৰে 25% নাইকিয়া হৈ যাব। আৰু আমাৰ যোনটো BPF ক শূন্য কৰা যোনটো অপাৰেশ্যন আছিলে, সেইটো আমাৰ 75% দিনাখন পূৰণ হ'ব। আমি চন্দন ব্ৰহ্মৰে কথা কৈছোঁ, তেখেত অতিৰে UPPL যোগদান কৰিব। এই কথাটো আমাৰ চিফ মহোদয় আছে, তেখেতে নিৰ্ধাৰিত কৰিব। এনে আমাৰ বাকী কথা বাৰ্তাবিলাক হৈ গৈছে, তেখেতে UPPL যোগদান কৰিব। বহুত বাগা লিডাৰ আছে চন্দন ব্ৰহ্মৰ লগত, তেখেতৰ প্ৰাক্তন MCLA আছিলে, বহুখিনি MCLA তেখেতসকলৰ লগত আহিব, আৰু প্ৰাক্তন MLA BPF তেখেতসকল আহিব। নামটো মোৰ কাৰণে অলপ অসম্ভৱ। स' मोनसेया जाहैबाय थांनाय 17 बोसोराव
जेबो मावाखै दादगारि ओनसोलावहाय खाम्फा बरगयारी गावनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि डिपुटि चिफ जानानै बिथाङा लोंग्रा दैखौ मोननैल' जगायना होदों। दिनै UPPL नि हाग्रा बिफाननिफ्राय 14टा आरो लोंग्रा दैनि गोबां सिस्टेम जगायना होदों। खामानि मावनांगौ, गभर्नमेन्टआव रुलिं पार्टियाव फैबाय जेला खामानि मावनांगौ, दायथ' मोनदों, खामानि मावनांगौ, मावनो हायोबानो मोजां, मावनो हानायावनो राजनितियाव लाब, रायजोजों मोजां जानाय, बेखौ दुगा खालामनानै लाब गैया। खिन्थु नैबे मोनसे बुस्थुआ जे खाम्फा बरगयारी BPF नि नेतृत्वआवहाय बिथाङा जे गावनि समस्तियाव जेबो मावथ्राखै दादगारि ओनसोलनि थाखाय, बेयो जाथावना नङा बादि मोनदों। जाय हक रायजो राजाफ्रा नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो, मावमारथाराखै ना मावमारथारदों खाम्फा बरगयारी दादगारि ओनसोलावहाय, बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं रायजो राजानावनो बे खोथाखौ सोंबाय आरो आसा खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरगोन। बेजों लोगोसे नैबे मोनसे खोथाया बे, दा जायफोर गभर्नमेन्ट सलायगासिनो दङ बिथांमोना हाबाफारिखौ मावना होनांगौ, रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै मावनांगौ। दा जोबनायाव आं बेखौल' बुंनो सानबाय, जायखि पार्टि फैया मानो रायजोनि सार्थआव मावनायखौ जिबनाव दानागार आरो रायजोनि सार्थआवनो नोंथांमोना EM जाबाय थागोन आरो रायजोनि सार्थनि गेजेरजोंनो नोंथांमोना रायजोनि आशीर्बाद लानानैनो जै जागोन। अनलि बेल'नो नोंथांमोना रायजोनि मोजांनि जौगानायनि हाबा मावलां आरो रायजोनि इन्ट्रेस्टनि थाखाय फर दा बेटार इन्ट्रेस्ट अफ पाब्लिक नोंथांमोना बबेबा खमथाखौ हमथानांगौ दंबा हमथानानै लाखि, गलांनो नागिरनाय सुलुंफोरखौ होथे, बेल'नो आंनि दैदेनगिरिफोरनाव आर'ज गाबनाया। स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय, लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो बुजिनो मोनगोन। दादगारि एरियायाव जेबो हाबा मावाखै होनना बुंदों। दादगारि एरियाखौल' आं एग्जाम्पल होनोसै नोंथांनि मिडियानि गेजेरजों। BTRनि 35 लाख मानसिफोरखौ आं बुंनो नागिरदों। दादगारियाव 17 बोसोराव हाग्रामाजों खाम्फाजों मोनथामल' दै लोंनो थाखाय रायजोफोरनो 33टा गामि दङ दै, 32टा। Yeah, how many? 33 villages here in Dadgari area. बेवहाय बे 33 villageआव बिथांमोना मोनथामल' दैनि दिप बरिं खालामनानै होदोंमोन, टिउबवेल। किन्तु मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 14टा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टिउबवेल गायनानै होदो, दिप बरिं। आरो बेजों गामि नाङै गामि दैखौ माने मोनगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो दाखालिसो मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो 20टा JJMनि दै साप्लाइखौ दा होगासिनो दं, माखासेयाव सोलिगासिनो दं। मा डिफारेन्स दङ नायदो, 17 बोसोराव मोनथाम। मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दादगारियाव 33 भिलेज दङ। Now how many got? 14 No, 14 and 20? 34 मोनबाय। माखासे भाराफ्रावबो मोनबावबाय, गामि बारनानै भारायावबो मोनबावबाय। गामि हिसाबै 33 दङ, किन्तु भारा हिसाबैबो इनक्लुड खालामदेरनानै टटेल जों दा 34 मानसिनो दै लोंनायनि बेबस्थाखौ होबाय। This is the example whether we did or not, नङा होमबा? Thank you very much for watching. Love you all.